मा नोंथाङा मोनानि समाव गावनि बायग्लिनाय गोसोखौ लानानै माब्लाबा आरज खालामफेरदोंना? नाथाय बेबायदि समावबो नोंथाङा मोनदांनो हादोंदि जे सोरगोआ सिरि सिरियै दं। नोंथाङा माब्लाबा इसोरखौ मेगन मोदै लानानै गाबज्रिफेरदोंना? नाथाय बैबायदि समावबो जेबो फिननाय फैयाखै, बैबायदि गाबनायजोंबो जेबो फिननाय फैयाखै। जानो हागौ बै समाव नोंथांनि गोसोआव बेबायदि सोंलुफोरा जाखांफैनो हागौ जे इसोरा थारैनो आंनि आरजखौ खोनासंमारदोंना? आंनि आरज खालामनाया सोरगोसिम सहैमारदोंना? थारैनो अब्ला माबायदि आरजखौ इसोरालाय खोनासंमारो होननानै जानो हागौ नोंथांनि गोसोआव बै समाव गोबां सोंलुफोरा बेरखांदोंमोन। अनजाग्राफोर, दिनैनि बे बोसोना खालि सोदोबफोरल' नङा एबा बाथ्राफोरल' नङा। बे भिडिअ'आ बैसोर आत्माफोरनि जायफोरा गोबाव समनिफ्राय फिननाय नेगासिनो दङ। मानोना मोनफ्रोमबो आरजआ सोरगोसिम सहैया, नाथाय माखासे आरजफोर दं जाय आरजफोरा थोंजोङै इसोरनि गोसोखौ हमहोयो। आरो जेब्ला इसोरा सोरनिबा आरजखौ खोनासङो, अब्लाना फांथेनानै थाजानाय दरजाफोरा गेवो, बायग्लिनाय जिउआ लुखांफिनजायो आरो असम्भबफोरा सम्भब जायो। बेनिखायनो दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो नायगोन दि एबा बेखौनो मिथिगोन दि जे माबायदि आरजखौ इसोरा गोख्रैनो खोनासङो, माबायदि आरजआ नाजाव जायो। जों बे बिसयाव बे भिडिअनि गेजेरजों बाथ्राखौ सावरायगोन। हरा गोबाव थौबायमोन आरो खोमसि जाबायमोन, जेरैथिंबो निजोममोन। सासे सुबुङा गावनि खथायाव हान्थु खरायनानै दङमोन। बेनि मेगनाव मोदै दङमोन, नाथाय खुगायाव सोदोबफोर गैयामोन। बेनि जिउआव गासैबो बायग्लिजोबनानै दङमोन। गासैबो मानसिफोरा बिखौ नागारजोब्बायमोन। गासै मिजिं आसाफोरा जोब्बायमोन आरो बिनि आखायाव एबा बिहा मोनसेल' लामा दङमोन, बेनो जाहैबाय आरज। नाथाय बिनि गोसोआव मोनसे गिनाया दङमोन जे इसोरा आंनि आरजखौ खोनासंगोन ना? आं एसेबां गोरोन्थि मावनायनि उनावबो आंनि आरज एबा आंनि रावफोरा इसोरनिसिम थारैनो सहैमारगोन ना? बेबायदि होननानै बिनि गोसोआव मोनसे गिनाया दङमोन। अनजाग्राफोर, बेबायदि सोंलुजोंनो गोबां मानसिफोरा थांनानै थायो। बियो गिर्जायावबो थाङो, बियो आखाइ खबजबनानै आरजबो खालामो, नाथाय बिनि गोसोआव बबेबा नङा बबेबा गोसोनि खनायाव बे गिनाया थायोदि जे जानो हागौ इसोरा आंनि गोबां गोजानाव थांबाय एबा गोजान जाबाय होननानै साननानै लायो। नाथाय अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो गोबां सोमोनांथाव सैथो बाथ्राखौ बुङो दि इसोरा जोंनि सोदोबखौल' खोनासङो बे नङा, नाथायब्ला बियो जोंनि हृदय एबा जोंनि गोसोखौसो नायो। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, इसोरा माबायदि आरजखौ खोनासङो बेनि 7था पइन्ट आङो नोंथांमोननो बाथ्रा बुंगोन। बेनिखायनो नोंथांमोना जोबजासिम नायदो जे नोंथांनि आरजआ जे खोनासंजादोंना खोनासंजायाखै, नोंथाङा मोजाङै मिथिनो हागोन। दे अब्ला जोबजासिम भिडिअखौ नायदो। जों जागायजेनलांदोनि। सेथि बाथ्रा, इसोरा माबायदि आरजखौ खोनासङो बेनो जाहैबाय इसोरा बायग्लिनाय गोसोनि आरजखौ खोनासङो। अनजाग्राफोर, गोबां समावनो गोबां फोथायारिफोरा बेबायदि साननानै लायोदि जे मोजां मोजां गोदै गोदै राव बुंनानै आरज खालामनाया गोबां बेसेन गोसा आरज जायो होननानै एबा गोहोम खालामनो हानाय आरज जायो होननानै साननानै लायो। नाथाय इसोरखौ गोहोम खोख्लैहोनो थाखाय गोदै गोदै रावनि गोनांथि गैया एबा गोनांथि जाया। नाथाय इसोरनो नांगौ सैथो गोसोखौसो। बेनिखायनो गोथार बाइबेला गितफोरनि 34 नाम्बारनि 18 सिरियाव ओरैहाय बुंदों, फोरबुआ गोहो गैयिफोरनि साखाथियाव दं, बियो गोसो गेब्लेनायफोरखौ बासायो। जेब्ला सासे बेक्तिया एबा सासे सुबुङा गावनि दुगाखौ नागारनानै गावनि बायग्लिनाय गोसोखौ लानानै फोरबुनियाव फैयो, अब्लाना सोरगोआ सिरि सिरि थाया। इसोरा बै मेगन मोदैखौ नुयो जाय मेगन मोदैखौ बुहुमनि मानसिया नुवाखै। इसोरा बै सानायखौबो खोनानो हायो जाय सानायनि बिसय रावबो मिथियाखै। अनजाग्राफोर, माब्लाबा बेसांखिनि बुंनायानो बेनो गोबां बोलोगोरा आरज जायो। बेनो जाहैबाय, फोरबु आंनो सहाय होदो, फोरबु आंखौ सहाय खालामदो। बेसांखिनि बुंनायानो गोबां बोलोगोरा आरज जागोन। अनजाग्राफोर, जेब्ला पितरा दैयाव थाबायदोंमोन आरो दैयाव गोदोलांनोसैमोन, बै समाव पितरा गोलाव आरज खालामाखैमोन। बै समाव बियो केबल बेसांल'सो बुंदोंमोन, ओ फोरबु आंखौ बासायदो, बेसांखिनिल'सो बुंदोंमोन। आरो बै समावनो गोख्रैनो जिसुआ बिखौ बासायबाय एबा आखाइखौ हरबाय आरो दैखोबाय। इसोरा नोंथांनि आरजनि सोदोबखौ साना, नाथाय नोंथांनि फोथायनाया दि बेसेबां गोथौआव दं बेखौसो इसोरा नायो। बेनिखायनो अनजाग्राफोर, इसोरा बायग्लिनाय गोसोनि आरजखौ खोनासङो। दानाब्ला फैदो नैथि बाथ्रायाव, इसोरा माबायदि आरजखौ खोनासङो बेनो जाहैबाय फोथायनानै गाबनाय आरजखौ खोनासङो। अनजाग्राफोर, गोबां फोथायारिफोरानो आरज गाबो, नाथाय फोथायादि जे आरजनि उनाव माबा मोनसेया जे सोलायगोन बेखौ फोथाया। खुगायावथ' ओरैबायदि गोदै राव बुंगोन जे हो फोरबु नोङो बे खामानिखौ खालामनो हागौ, मावनो हागोन होननानै बुङो, नाथाय बबेबा गोसोनि बबेबा खनानिफ्राय बिनिफ्रायनो मा ओंखारबोगोन
जानो हागौ जेबो जानाय नङा नामा, जानो हागौ आङो मोननाय नङा नामा, बेबायदि गोसोनिफ्राय बबेबा खनानिफ्राय बेबायदि रावा फैफिनो। अनजाग्राफोर, फोथायनाया मोनसे बेबायदि दालां, जाय दालाङा बुहुम आरो सोरगोखौ खौसेथि खालामो। बेनिखायनो गोथार बाइबेला इब्रायारि 11:6 ओरैहाय बुंदों, फोथायालाबा इसोरखौ रावबो खुसि खालामनो हाया। जेब्ला सासे मानसिया फोथायनायजों आरज खालामो एबा आरज गाबो, अब्लाना बे जे सोदोबल' बुंदों बे नङा, नाथायब्ला बेहा जे इसोरनियाव फोथायनाय दं बेखौबो बियो दिन्थिगासिनो दं। अनजाग्राफोर, बाइबेलाव सासे आइजो दं, जाय आइजोआ 12 बोसोर थै खुरन जानाय बेरामाव गोग्लैसोनानै थानो गोनां जादोंमोन। बै आइजोखौ इसे गोसोखांहरनाय एबा नायहरनायसाय, जाय आइजोनि बेरामखौ कबिराजफोरा, डक्टरफोरा सारेन्डार जाबाय, फोसाबनानै होनो हायाखिसै। समाजनि मानसिफोरा बै आइजोखौ मुगैदोंमोन, बियो सुवा जानाय आइजो होननानै। नाथाय अनजाग्राफोर मिथिगौना, बिनि गोसो सिङाव मोनसे फोथायनाय दङमोन दि जे आङो जिसु ख्रिस्टनि जिखौ दांनो मोनब्लाबो आंनि गासै बेरामफोरा गागोन होननानै बिनि गोसोआव फोथायनाय दङमोन। आरो थारैनो बेनो जामारबाय, बियो जिसु ख्रिस्टनि जिखौ दांनो मोनबाय आरो बिनि गासै बेरामफोरा सोखाजामारबाय। अनजाग्राफोर, फोथायनाया थासारिखौ नाया, नाथाय फोथायनाया माखौ नायो? इसोरनि बोलोखौ नायो। बेनिखायनो जेब्ला नोंथाङा आरज खालामगोन, गिनानै आरज खालामनो नाङा, नाथाय फोथायनानै आरज खालाम। बेनिखायनो फोथायनानै खालामनाय आरजआ इसोरजों खोनासंजायो। इसोरा माबायदि आरजखौ खोनासङो, बिनि थामथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय, इसोरा दद्र मानसिनि आरजखौ खोनासङो। दुगाया मानसिखौ इसोरनिफ्राय गोजान खालामो, नाथाय दद्रआ इसोरनि गोसोनि दरजाखौ खेवनानै होयो। अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्टआ सानै सुबुंनि बाथ्रा बुंदोंमोन। सासे फरिसी दङमोन, जायहा गावनि धोरोमिया खामानिनि थाखाय गावखौ दुगा खालामोमोन, आरो सासे मासुल खांग्रा दङमोन, जायहा गोबां बेबायदि दद्र जानानै इसोरखौ बेबायदि बुंदोंमोन, ओ फोरबु, आं पापीखौ अनखांदो, बेबायदि होननानै बै मासुलदार खांग्राया बुंबाय। आरो जिसु ख्रिस्टआ बुंनायसै, बे व्यक्तियासो धोरोमिया होननानै नुजाबाय, बेबायदि होननानै जिसुआ बुंबाय। मानो मासुल खांग्राया धोरोमिया जाखो? मानोना इसोरा दुगाफोरजों सन्तुष्ट जाया। इसोरा नम्र गोसोखौ नायो आरो नम्र गोसोजों इसोरखौ गोजोन होनो हायो। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि, नोंथांमोन मिथिनानै लादो, इसोरा नम्र गोसोखौ नायो, नम्रनि आरजखौ खोनासङो, दद्रनि आरजखौ खोनासङो, दुगानि आरजखौ माब्लाबाबो खोनासङा। इसोरा माबायदि आरजखौ खोनासङो, बिनि ब्रैथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय, इसोरा उनदाहा एबा रिपेन्टेन्स खालामनाय आरजखौ खोनासङो। माखासे फोथायारिफोरा ओरैबायदि साननानै लायो दि जे आङो गोबां पाप मावबाय, बेनिखायनो आंनि आरजखौ इसोरा खोनासंनाय नंला खोमा होननानै गोबाङा साननानै लायो। नाथाय अनजाग्राफोर, बाइबेलनि बयनिख्रुइबो समायनासिन इसोरनि बोसोना बेनोदि जे इसोरा दयालु, इसोरा अनसुला। सानै बिसाज्लानि फिदिंनाय बाथ्रा, सासेया न'खौ नागारनानै थांबाय, गावनि धोन सम्पति गासै बाहागोखौ लानानै बाहेराव थांबाय आरो बायजोआव थांनानै गोबां पापफोर मावहैबाय। आरो जेब्ला धोन दौलत थाखा फैसा जोब्बाय, बियो न'आव फैफिननायनि सिन्ता खालामदोंमोन, सानदोंमोन। नाथाय बिनि गोसोआव मोनसे गिनाय दङमोन, आरो बे गिनाया जादों जाहैबाय, आंनि आफानि न'आव थांफिनोब्ला आंनि आफायाबा आंखौ नाजावगोन ना नाजावा होननानै बिनि गोसोआव मोनसे गिनाया दङमोन। आरो जेब्ला थारैनो बिसाज्लाया न' फारसे गिदिंबोफिनबाय आरो बिफाया जेब्ला नुहुरबाय, खारनानै बांख्रबनानै बेखौ बजबनानै लाहैबाय। आरो बेबायदिनो जोंनि इसोराबो, इसोरनि गोसोआबो बेबायदिनो। बेनिखायनो गोथार बाइबेलनि 1 जहननि 7:9 ओरैहाय बुंदों, नाथाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै अधोरोमियानिफ्राय फोथारगोन। अनजाग्राफोर, पश्चाताप खालामनाय, उनदाहा खालामनाय, रिपेन्टेन्स खालामनाया मेगननि मोदै नङा। बेयो लामा सोलायनायसो जायो, दिग सोलायनायसो जायो। बेयो पापखौ नागारनानै इसोरनिसिम फैफिननाय जायो। जेब्ला सासे पापीया गोसो सोलायो एबा लामाखौ सोलायो, इसोरनि फारसे फैफिनो, अब्लाना सोरगो रायजोआव रंजानाय जायो। बेनिखायनो अनजाग्राफोर, इसोरा रिपेन्टेन्सनि आरजखौ खोनासङो। इसोरा माबायदि आरजखौ खोनासङो, बिनि बाथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय, धर्ज गोनां आरजखौ इसोरा खोनासङो। गोबां मानसिफोरानो सानसे आरज खालामो, नाथाय बिनि उनावनो आरज खालामनायखौ नागारो। नाथाय माखासे फिननायफोरा इसोरनिफ्राय गोख्रै फैया। माखासे सोमोनांथावफोरा सम लायो। दानियेला आरज खालामबाय, नाथाय बिनि आरजनि फिननायखौ सानसेनि सिगाङावनो हरदोंमोन। नाथाय आरजनि बै फिननाया बिनिसिम सहैनो थाखाय गासै 21 सान लादोंमोन। माब्लाबा माब्लाबा सोरगोआ खामानि मावबाय थायो,
जायखौ बुहुमनि मानसिफोरा नुवाबो जानो हागौ, जों नुवाबो जानो हागौ, नाथाय खामानिया सोलिबाय थायो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ माथाइनि 7:7 सिरियाव ओरैहाय बुंबाय, बि अब्ला नोंसोरनो होनाय जागोन, नायगिर अब्ला नोंसोरो मोनगोन, दराव सौ अब्ला नोंसोरनो खेवनानै होनाय जागोन। अनजाग्राफोर, धर्जजों खालामनाय आर'जआ, पेशेन्टजों खालामनाय आर'जआ फोथायनायनि मोनसे फोरमान। जेब्ला नोंथाङा सानफ्रोमबो थाद'आ जासे आर'ज खालामबाय थायो, अब्लाना नोंथाङा बेबायदि बुंनाय जायो जे, ओ फोरबु, जानो हागौ नोंथांनिफ्राय सफैनाय फिननाया लासैयानो जाथों, नाथाय अब्लाबो आंनि जिथु फोथायनाय दङ, आं फोथायनायखौ नागारा, आंहा नोंनियाव फोथायनाय दं, बे बाथ्राखौ बुंनाय जायो, दिन्थिनाय जायो। आरो बेबायदि धर्जजों खालामनाय आर'ज आरो फोथायनायजों खालामनाय आर'जखौ इसोरा माब्लाबाबो एरैनो थांनो होआ, फिननाय होथारो। इसोरा माबायदि आर'जखौ खोनासङो, बेनि 6थि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय, अनग्रा गोसो, निमाहा होग्रा गोसो, बिसोरनि आर'जखौ खोनासङो। जुदि जोंनि गोसोआ मुगैनायजों बुंफबनानै दङब्ला, मेगन सानायजों बुंफबनानै दङब्ला, अब्लाना जोंनि आर'जआ लोरबां जालाङो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ माथाइनि 6:14 सिरियाव ओरैहाय बुंदोंमोन, नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला, सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन। माब्लाबा माब्लाबा जोंनि आर'जनि फिननायखौ मोननो हायैनि जाहोना जादों जाहैबाय, जोंनि गोसो सिङाव गोबां गोखाजों बुंफबनानै थायो, जायनि जाहोनाव जों आर'जनि फिननायखौ मोना। अनजाग्राफोर, आर'ज खालामनाय माने सोदोब बुंनायल' नङा, बे जादों जाहैबाय जोंनि गोसोखौबो सोलायनायनि मोनसे सम। जेब्ला नोंथाङा नोंथांनि मोखाङाव थानाय सुथुरखौ जेब्ला निमाहा होगोन, अब्लाना नोंथाङा बिखौल' निमाहा होदों, बेखौल' उदांस्रि होदों बे नङा, नाथाय नोंथांनि जि आत्मा दङ, बै आत्मायाबो उदांस्रि जायो। आरो जेरावनो अननाय आरो निमाहा होनाया थायो, बैयावनो इसोरनि उपस्थितिया, प्रेजेन्सआ थायो। इसोरा माबायदि आर'जखौ खोनासङो, बिनि 7थि बाथ्रा, जोबथा बाथ्रा बेनो जादों जाहैबाय, आज्ञाकारिता, बोसोन लाग्रा, बिथोन लाग्रानि आर'जखौ इसोरा खोनासङो। गोबां मानसिफोरानो जों हास्थायोदि जे जोंनि बाथ्राखौ जेन इसोरा खोनासङो, नाथाय गोबां समावनो स्वयं जों गावनो इसोरनि बै बिथोनखौ खोनासंनो हास्थाया एबा इसोरनि बुंनायखौ खोनासंनो हास्थाया। अनजाग्राफोर, मिन्थिगौना, मानिग्रा जानाया आर'जनि गोहोखौ बांहोयो। जेब्ला जोङो जोंनि जिउखौ इसोरनि हास्थायनाय बायदि, इसोरनि बुंनाय बायदि जोङो जेब्ला सोलिगोन, अब्लाना जोंनि आर'जआ आरोबाव गोहोम गोनां जायो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जहननि 15:7 सिरियाव ओरैहाय बुंदोंमोन, नोंसोरो आंनियाव थायोब्ला आरो आंनि बाथ्राफ्रा नोंसोरनियाव थायोब्ला, नोंसोरो जेखौनो बिगोन बिखौनो मोनगोन। अनजाग्राफोर, इसोरा खालि सोदोबखौल' खोनासङो बे नङा, इसोरा जोंनि जिउखौ नायो, जोङो बेसेबां आज्ञाकारी जानानै थादों, जों बेसेबां बाथ्रा मानिग्रा, जों बेसेबां बिनि बोसोन बायदि सोलिग्रा, बेखौ इसोरा नायो। अनजाग्राफोर, बेफोरनोमोन गासै 7था आर'जनि बाथ्रा, जाय 7था आर'जखौ इसोरा खोनासङो। जानो हागौ दिनै नोंथाङा बायग्लिनानै दङ, जानो हागौ दिनै नोंथांनियाव जेबो फिननाय गैया, जानो हागौ नोंथांहा आर'जआ गोबाव समनिफ्राय सोलिगासिनो दङ, नाथाय दासिमबो फिननाय गैया। नाथाय अनजाग्राफोर, गोसोआव लाखिगोन, नोंथांनि आर'जआ जुदि सैथो गोसोनिफ्राय ओंखारदोंब्ला, जुदि बै आर'जआव फोथायनाय दङब्ला, जुदि बैयाव नम्रआ दङब्ला, रिपेन्टेन्स, पश्चातापा दङब्ला, धर्जआ दङब्ला, अब्लाना इसोरा नोंथांखौ नुयै बायदि खालामनाय नङा, सोरगोआ नोंथांखौ नुयै खालामनाय नङा। अनजाग्राफोर, मानोना इसोरा गोजानाव नङा, बियो नोंनि मेगन मोदैखौ नुदों, बियो नोंनि मोनफ्रोमबो गाबज्रिनायखौ खोनासङो, आरो बियो थि समाव फिननायखौ होयो, खामानिखौ मावो। माब्लाबा माब्लाबा आर'जनि फिननाया गोख्रैनो औ होननानै जायो, जागोन दानो होननानै जायो, माब्लाबा माब्लाबा दान्दिसे सम नेथ' होननानै बुङो, आरो माब्लाबा बेबायदि जानो हागौ बेफोर गासैनिख्रुइबो आंनियाव बयनिख्रुइ साबसिना नोंनि थाखाय दं होननानैबो जानो हागौ। अनजाग्राफोर, मोनसे बाथ्राया सैथोथारदि जे सैथो आर'जआ माब्लाबाबो एरैनो थाङा, सैथो आर'जनि फिननाया फैयो। अनजाग्राफोर, बेनिखायनो जेननानै थानो नाङा, आर'ज खालामनायखौ माब्लाबाबो बन्द खालामनो नाङा। मानोना जानो हागौ नोंथाङा जि सोमोनांथावखौ नुनो हास्थायदों, नायनो हास्थायदों, बियो जानो हागौ अलरेडि सोरगो रायजोआव सोलिगासिनो दङ नोंथांनि थाखाय। जानो हागौ नोंथांनि गाबोननि आर'जआ नोंथांनि गासै जिउखौनो सोलायनानै होगोन। दे अब्ला अनजाग्राफोर, आर'ज खालामनो बानो नाङा, मेंनो नाङा, जेननानै थानो नाङा, आर'ज खालामफ्लायबाय था, इसोरा खोनासङो। दे अब्ला अनजाग्राफोर, दिनै बेसेयावनो दोनथ'नोसै। जोबनायाव मोनसेल' बाथ्राखौ बुंनोसै, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होलांदो, आरो लोगोसे भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो, आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।